बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव दिनै आङो मा होनना बुङो आंनि बागानाव आङो थांनो ओंखारदों आरो बिदिनो बागाननि जि नुथाय आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन माने गोबाव जाबायना फ्राय नभेम्बर दानाव थांनायानो आरोना बागानाव बेनिफ्रायनो थांनाय जायाखै बेनिखायनो माने दिनै सम फ्रि मोननायखाय माने नोंथाङा फैनोसै आरोना अब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन दायो आङो थांबाय थादों आरोना जायो बारिया न'निफ्राय बेखायनो आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोन नायलांनो बेयावनो हनै थांबाय थादों आङो बेनिनो लामानि नुथाय नोंथांमोननो दिन्थिदों आरोना बेनिफ्राय बागाना माबायदि जानानै दङ आङो बेखौ नायगोन आरो नोंथांमोननोबो दिन्थिगोन बेसेबां ग्रथ जानानै दङ बागान लामायावनो दङ दाबो नै मेन रडआवनो दङ आरोना थारमाने लोगोआ सपनगावआव दंहैयो थारमाने बेखौ कन्टेक्ट खालामनायमोन आं बेनिफ्राय दा बिथाङा सपनगावआव दङ आरोना बिथांखौ लानानै बेनिफ्राय आंनि फाइनालि दायो आं नै लोगोखौ लाबाय लोगोखौ लानानै ओमफ्राय दायो बागानाव थांबाय थादों आरोना नैबे आदैखौ लाफाबाय आं लोगोआव दायो जोङो थारमाने बागानाव थांनोसै आरो दसे बागानखौ नायनोसै माबायदि जादों जायाखै ओमफ्राय दायो जोङो लामायाव दङ आरोना अनफ्रन आदैखौ थारमाने सपन गामिनिफ्राय आं थिखांबाय आरो सपन गामियाव दंफैयोमोन बेनिफ्राय थिखांना लाना फैबाय आं दा अब्ला नायलांबाय थादों आरो नोंथांमोना थारमाने केनेलनि लामाजों बारस'बाय आरो जोङो बागाना बबे लामाजों थाङो लामाया नै बिदिलै बेनिफ्राय आरो आङो दायो दिन्थिगोन आरो नोंथांमोननो आरो मेन जायगासिम सहैथ'वाखै दासिमबो केनेल लामाजों थांबाय जोङो नै दा फाइनालि फुख्रियाव सफैबाय आरो जोङो दा नै बारियावबो हाबबायमोन खिन्थु बारिनि भिडिअ लानाय जाथ'वासै दा लालांसै बारिनि भिडिअखौ नै फुख्रिया नै बिदिमोनलै आंनिया रायजोफोर खिन्थु नाखौबो हगारदोंमोन हगारनायालाय मा होनना बुङो ना हगारदोंमोनब्लाबो नाखौ मोनजानाय जायासै रायजोनो जाहोनाय जाबाय आरो नाखौ माने मथा मथि 18 किल'सो ना हगारनाय जानायमोन बेयाव खिन्थु माखासे थैबाय फुख्रिया गोदानमोन नालाय माखासे थैबाय माखासेखौ खाथि खालानि मानसिफोरा हमनानै जाबाय आरो आंबो बादा होआसै जानो होबाय आरो दान हिसाबाव आदै थिगानो दा औ गथ'फ्रा मा बुङो फासि जाल फाननानै गावगाय खहैनो लाङो बे नङा बेयाव फिलिं जानांसिगोन थाबनो होमबासो जोंहा नाया थागोन दे आरो थाबनो बनायनानै बनायनोसै थाबैनो बनायनोसै न'खौ नै बिथिं न' बनायनाय लकेसना नैबेनो स्पेस लाखिनाय जाखादों फुख्रि आथियावनो बिथिं गय काजि बागाना बिदि साहा दङ 4 बिगा काजि बागान दङ हारसिं मानसि नालाय समानो जाया बबेथिं नायजेननाय जायो बेनिखायनो आलाय सिलाय जानानै दङलै नैबेयाव न'खौ बनायनाय जासिगोन आरो नैथिं बिथिंनो थिग जागोन दां नायाखौ लिन न'आ बारनि अब्ला नैबे मा होनना बुङो बैसागोआ बायग्रोथोंसै बैसागोनि उनाव स्टार्ट खालामसै आरो जोंहा नै मा होनना बुङो बिथांमोनानो मा होनना बुङो इस्टिमेट बनायग्राया मा होनना बुङो सार्भे खालामदों आरो बबेथिं मा न' बनायोबा माबायदि जागोन सार्भेया बिथांमोनानो माने सोमनिखौथ' दानला नै बिदिनो लबराखौबो सरबायमोन सरनायालाय खिन्थु दामानो गैयाना लबराबो बेनिखायनो दा सरथ'वाखै दा समबारनिफ्राय सरसिगोन आरो बागाना बेनो आंनिया नै बिदिनो बागाना नैबेनो आरो नै लबर दङ बेनिफ्राय आरो बिनि गेजेराव गय होबाय आरोना जेब्ला गया जौगोन गोजौ जागोन अब्ला थारमाने लबरखौ
बोखारनाय जासिगोन आरो माने बे गयखौ थांनाय बोसोराव गायनायमोनलै आदै गयाथ' हामा जायाखैना 1.5 मासनि उनाव दाथ' दानस' जायानो नायनांगोन दैया बेजों बारो गोजौ नालाय बेयाव गोजौखाय बेयाव हाबा आरो नैबेखिनियावनो थारमाने आंहा गया थैबाय आरो थैबाय मथा मथि 200 दालसो फुलि थांबाय आरो ना गासै बेयाव 200 फुलि सोनाय जानायमोन 200 200सो थैनाय जाबाय आरो माने मेसेङाव खरान जायोलै बिरादनो मा खालामनाय जायो नायनोसै माने गयखौनो सोजोबनोसै आरो नैबिथिंबो आङो दिनै मा बुंबावनो बे मा होनना बुङो बारियाव फैनायनि भिडिअ लाबोबाय थारमाने आङो बेलेगाव मोजां भिडिअ लाबोनो हायाब्लाबो अब्लाबो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आङो बेखौनो भिडिअ खालामबाय आरो ना नोंथांमोना हामा मोननाङा थारमाने नाखौ नुजोबो आरो ना ओइ नै नाया नै ना बोग्राफ्रा जोंहा ओइ खै किल'नि ना मोनखो नै नुदोंना रायजोफोर नाखौ नै लोगोफोर नै ओरैबायदि गोजों आरो ना दैयानो नाखौनो नुजोबखायो नै दे थाब ओइ मासे थैबायलै नै सिङाव बेलथायनासो दङ गुफुर ना सारग्राफोरा जोंहा नै खिन्थु बै बाखि नाखौ बारा नुवाखै दे खिन्थु बै केमेरायाव केपचार खालामनो हायाखै आरो गोमोखौबा हले नुयो आरो डाइरेक्टलि नै खारदों नाया आइलाय नै बिथिं नै जोंहा सथायबाबो मा खबर मोजां नाखौ फानबाय आरो ना बेखौ रायजोनिमोन बेसेबांसो हगारनाय जादोंमोनलै नाखौ आच्छा गंगायासो मिथिसिगोन आरो ना लांला नोंलाय नाखौ आं दा लानोसै बेफारिफोरनिफ्राय दे जोंहा नै बिथांमोना ना बायग्रा दे ना बायनो नेबाय थादों बिथांमोना बैनाय ना बायगोन दा बायगोन सबनिफ्राय गिदिरसिनखौसो लागोन दा गिदिरसिनखौनो नेदों बुंना दोनखानायानो दोङो हराबाथ' आरो दिगदार दोङो बेफारिफोरा 3 किल' फुकुवा माताल बुन्दो मा खबर बरिया हाग्रा एवनाय बे फुख्रिखौनो हाग्रा एवनाय बेनिफ्राय दा ना सारबाय दे बिराद बरिया गोदो आरो कालाबाव मस्त गोदो टेस्टि थिग दङ आच्छा गंगायाथ' गामिनि सेक्रेटारि जाहैबाय न आच्छा ओमफ्राय नाखौ बेसेबां हगारदोंमोन बेयाव बे बोसोरनि नङा थांनाय बोसोरनि आच्छा बेनिफ्राय थांनाय बोसोराव फाननाय नामा बाङाय फाननाय थिग दङ दायोथ' बेफारिफोरनोसो फानबाय ना मा दामाव हरनाय जादों आरो बेफारिफोरनो 200 थाखा किल' थिग दङ फख्रिया बेसेबां दङ नोंसिना बियो 1 बिगा थारमाने रायजोआनोसो बेयाव इनकाम जायो आरो नायाव न जथेस्थ' थिग दङ मिथियो सेरफा सनाय एरिया बेनिफ्राय सनाय एरियायाव बिथोर सनाय ओमफ्राय आरो सेरफां बे मोननै गामिनि नाखौ थारमाने जानांगौ आरो ना ओरैबायदि थारमाने साफा आरो ना दैयाबो थारमाने टेस्ट जायो आरो नाया बिराद गोथाव जायो जानो दा जोंबो बेखौनो लांनो नेबाय थादों आरो नाखौ बेसेबां गिदिर मोनो नायनोसै सबनिफ्राय गिदिरसिनखौ लानो नाजागोन आरो
गलांबायसो गोदोरा मस्थ' गोदोर नांदोंमोनथ' ओइयावबो नांदों गोदोर नांदों अबेयावबो मोनहाबाय माताल लाय नायनोथिं सान्दासो नांबाय ओइ हले गोदोर नांदों दै बेयाव गोदोर नांबाय नै बेयाव एलाय गोदोर नांदों बेयाव ओइ मा ना बेलाय रौ देखायहरलाय बा रौ 1.5 किल' बैयावथ' बिराद नांदोंमोन बैसोर हमनायाव माथो सेंनायासो मासेबो देखायहरलायथिं बेसेबां गिदिर कालाबस आं दहाय नोंथांमोननो ना सारनाय देखायदोंमोन ना नै नाखौ लाना फैबाय आरो आं मानै बायना लाना फैबाय मानैजों 3 किल' 1 फुवा दङ आरो नैबे नाया जानोसै दायो गोगोमनो होखंसै लुबैनो हादै रायजोफोर नोंथांमोननो भिडिअ देखायनायखौ हामा मोननाङा आरो ना आङो थारमाने फेमिलि ब्लग नालाय ओंखायनो थारमाने गासिबो जानाय बायनाय बेखौबो दिन्थिनो हायो होननानै आङो देखायनाय जायो आरो नोंथांमोननो आरो बिदि गोदान कन्टेन्ट लाबोनो थाखाय थारमाने भिडिअ मोनाखै आरो बेनिखायनो बेफोरखौनो खालामसाबबाय